बेलायनो om diam te kaisa situation saya jora sokpaika tini bagai obong kam hai buskangni salo 21 tarik April 2022 ni salo chini TTDC hapangbai lojijak গড়িয়া মেলা যেটা চিনি সাবজোনাল প্রত্যেকটা সাবজোনাল লেভেলে जों সংজাই दं माने हठाৎকে दिनैनि सिमि बेलायखेनो गोबां कुक वाति वावै जे चिनि मेला खालायनानै हिनै जों जे चङै दं माने थाइरक दै पुङै थांबायखा इंकै जे लामा रक सनामजक दं माने वागै थांबायखा बेनार चिनि स्टेज रक बाय थांबायखा नबार कतर फायै बनि बागै जों अ मेलानो पोस्टपोन मा खायखा ताङै हिंखांकै जों ताबो आबनो जति अ मेलानो कन्टिन्यू खालायनानै थां गांखे स्टेज रक सनामनानै हायनो हाय आबनो प्रिपरेशन नानानै बेलायनो जरा नांनाय तै आबो सिमिया वाटै कन्टिन्यू जति फाय दंखे आ जागा बर' रक थांनानै फायनानै जों जालोंनाय दै बहायनो हारपेक ओंनाय लामा लामथो नगो दिनि सालोसे जों खमुलोंनि सिमि अम पिजरा फाय दंफोरसे जों कायनि रोड एक्सीडेंट रगो जों नुगै फायखा मालाय फायखा आ जे रोड एक्सीडेंट न अम पिनबो खुंसा गारि दंमानि बोलेरो पिकअप लुंगाव कलाय थांका काजे चिनि अम पि साबजुनाल लेभेलनि गड़िया मेलानो जों कमिटी बे आचुक लायै हाय जों डेट फिक्स खालायनाय आपातत जों बनो जों पोस्टपोन मा खालायखा आ दिनो मताय जे रेनाय रक्त मताय तो रिजांनाय आरो चिनि जे अर्गानाइज खायजक चामुं नमुं चिनि कल्चरल नि जे किसु अब जे जगाव मताय रिजांनाय आ जगाथ अब कन्टिन्यू थांनाय कियाबा मेलानो सिमि जों पोस्टपोन खाय बुसकांनि सालो जों साल गाहाम नायै जों आ मेलानो ताइसे संसाखिनाय हिनै जों ताकसु जरा जों कक चाबले के बनि बागै आं लुकुरनो साना मुचुको के बहायरानि तांगि अ मेला पोस्टपोन खायफानो अ मेला जों बुसकांनि सालो खायकिनाय जों आ जराव डेट फिक्स खायमानि यागलो जों माइकिं बाय साखलायरिनाय तै जत ऑफिशियली जों जतनो चिठी बुरिनाय जे चिनि इनभाइटी